धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुम्मा नैबेयाव फैनानै बर' हारिनि जिखिनि थामोनथानि बाथ्रा सार्भाइभेल आरो रैखाथिनि बाथ्रा रायजो राजाजों माहारिबादनि बाथ्राखौ जों सावरायबाय आरो बेयाव दासिमबो बर'नि जिखिनि आइडेन्टिटिफोर दङ बर' राव बर' थुनलाइ बर'नि बर' मिडियाम स्कुल दाबो बेयाव मोजाङैनो थांनानै दङ आरो लोगोसेनो बे जायगाया बोसोरे खेबले खेबले बानपानी जायो दैबाना जायो थेवबो रायजोफोरा जुजिनानै बेयाव थांना थादों आरो जिखिनि जेंना जेंसि दङ दा जोंनि स्कुलफोराव सिंगल टिचार आरो जिर' टिचार माखासे तथ्य आङो मोनदों आरो बे बाथ्राखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ गोबांबार जों बुंनाय जाबाय जे टेट एपइन्टमेन्ट होनांगौ आरो जायफोर भेन्सार स्कुल दङ बे भेन्सार स्कुला 5.3 बिटिआर सुक्ति बायदि मावफुंजानांगौ आरो बेयाव सरकारनो जिखिनि जोंनि तथ्य होनांगौ मडेलिटि होनांगौ बे होनाया जोबजोब्बाय जोंनि फारसेनिफ्राय मावनो गोनां खामानिफोरा प्राय जोबनानै दङ दा सरकारा बिनि सायाव पजिटिभलि खामानि मावनांगोन आरो बेखायनो दिनै आङो रायजो राजाफोरनियाव फैनानै जिखिनि बाथ्राखौ मिथिबाय जे हा हुनि जिखिनि रैखाथिनि बाथ्रा बेयाव दैबानाजों नाख्रेबजानाय रांखान्थि बिथिङाव जों दाबो गोबां गोग्लैसोनाय आरो जों सुबुं धोन जे हिउमेन रिसर्स बानायनांगौ बे हिउमेन रिसर्स बानायनांगौनि बेलायावबो जोंहा गोबां बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ' गथायखौ जोथोन लानो मावनो गोनां दङ दा बड'फानि सोमावसारनायनिफ्राय लानानै रमान हांखोनि सोमावसारनायनिफ्राय लानानै आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाय एनडिएफबिनि आन्दलन बिएलटिनि आन्दलन गणतान्त्रिक आन्दलन आरो आर्म्स रिभलिउसन बे मोननै पन्थानि जे आन्दलन आरो गोलाव समनि बर' हारिनि सोमावसारनायनि जारिमिनाव धेमाजि आरो लखिमपुर बा आनडिभाइडेड लखिमपुर जिल्ला आरो आथिखालाव धेमाजि मालाबाबो खम नङा दैदेनगिरिनि बेलायावनो होन शहीद आत्मबलिदाननि बेलायावनो होन गासैबो बिथिङाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ जेब्लाबो गायसनबोनो नाजाबोदों आरो बेखायनो आङो धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय गासै बर' फिसाफोरखौ आङो गोसो गोरबोजों खुलुमो साबायखर बावो आरो दिनै बेयाव जोङो फरायसालिखौ फोथांनानै लाखिनांगोन रावखौ फोथांना लाखिनांगोन गाननाय जोमनाय गासैखौबो फोथांना लाखिनांगोन बे बेलायाव बर' कसारि अट'नमास काउन्सिला दिनै जोंनि मोनसे आइडेन्टिटि आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जिखिनि मावनो गोनां बिथिंफोर दङ बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों काउन्सिलनि गामि नटिफिकेसन समस्ति दानाय बिसायख'थि खुंनाय आरो काउन्सिलाव फान्डखौ बांहोनाय आरो बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बे गासैबो बिथिंखौ हाबा मावलांनांगोन होमबानिया जोङो मिसिं अट'नमास काउन्सिल बा टिवा देउरि जेराव गैया मानो बेयाव थासे थानानैबो जोङो आरोबाव जोंनि गावनिनो अट'नमास काउन्सिलाव थानानै जों गावखौ जौगाहोनो हागोन दा बेखायनो आङो बे बाथ्राखौ बेयाव रायजो राजानो मिथिहोनो मोननानै जोङो गोजोननाय मोन्दों आरो इयुननि समाव जों खौसेयै थांना थानांगोन जायफोरा बेले बेजे गावस्रानायनि बाथ्रा बुङो जायफोरा डिभिजननि बाथ्रा बुङो बे बाथ्राफोरखौ फोथायनानै लाब गैया आरो जायफोरा गोदान गोदान आफाद दानानै गोदान गोदान बाथ्रा बुङो माने गोदान माने रिफारि सुयो बेबायदि रिफारि सुग्रा मानसिफोरजों उन होफायोब्ला माहारिया बांग्रिं खबाव गोलैगोन दा बेखायनो आं खावलायबाय जे गोग्गो गोथार एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जे सार्थनि थाखाय हारि सिबिनायनि थाखाय खामानि मावदों बे सार्थआव माहारिया मदद होबोदों होलांबाय थागोन आंहा बिसास दङ आरो धेमाजियाव बेनि महान आदर्श दङ होननानै आं सानो जोंनि धेमाजि जिल्लायाव सिंग्रा फोरोंगिरियानो फोरोंगासिनो दं बेनि सायाव नोंथाङा दैदेनगिरि हिसाबै मा फोरोङो माखासे हाइ स्कुल आरो माखासे एलपि एमइ एलिमेन्टारि आरो सेकेन्डारियाव ग्रेजुवेट टिचार आरो टेट टिचार्स बेयाव माने बर' मिडियाम जासेयावबो गुबुन हारिनि मिडियामनि टिचार्सफोरखौ बेयाव थिसनदों आरो बेखौ लानानै एबसु थुनलाइ आफादा डाटा लानानै डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि इडुकेसन सेकेन्डारि इडुकेसननो होबाय सेक्रेटारिनो होबाय मन्थ्रिनो होबाय बिथांमोना जोंनो बारम्बार खोथा होयो जे बेखौ रिप्लेस खालामनाय जासिगोन जेब्ला टक जायो बिथांमोना खोथा होयो बेयो रिप्लेस खालामनाय जासिगोन खिन्थु जायगा जायगा सासे सानै रिप्लेस खालामबाय बिनि उनाव आरो एज इट इज जेरै दङ बेखौनो जों थानाय नुनो मोनो आरो मालाबा बुंनो नागिरो जे साफिसियेन्ट टिचार्स गैया दा जोङो मिथिगौ माजुलियाव गोबां बर' टिचार्सफोर दङ
ओरै गुबुन गुबुन जायगायाव गोबां बर' टिचार्सफोर दङ गुबुन मिडियामाव थिसनदों दा बिथांमोनखौ रिप्लेस खालामनायनि भाइस भार्सानि थाखायबो मोनसे प्रक्रिया सोलिबाय थादों खिन्थु दासिमबो बियो माखासे जालांबाय माखासे जाबावनो दङ दा बेखौ लानानै जोङो माखासे फ्रेश इनिसियेटिभ लानो गोनां दङ होननानै आं सानो गोजोन्थों